हेलौ लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननो माइ गायनायनि भिडिअ देखायनो आखायाव लादों। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। ट्रेक्टरा नै ओरैनोसो दं। ट्रेक्टरजों दा एवनो हाला, मानो होनोब्ला जोंनि बे लाइमोनथि एरियानि सिङाव थानाय दलरपारा गामियाव हाब्रुआनो अभार होनजायो। ट्रेक्टरजों खारायनायावल' एवनो हायो, बेनि उनावबाथाय सामार होनायफ्राव हाबनो हाया। मानो होनबा हाब्रुआनो अभार, बेनिखायनो मोसौजों एवलाङो। भिडिअखौ नायलांबाय थादो, आं नोंथांनो देखायलांनोसै। बे जोंनि दुब्लि, बेयावनो माइ गायो। जोबोद समायना रमायना। भिडिअखौ नायलांबाय थादो। बेयाव माइ गायग्राफोर दं, माइ गायग्राफोरजों आं एसे रायज्लायहैनि। नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै नायलांदो। आरो बेयावना बे जायगायाव फाथो आरि आबादफोरनि जेनिबो आंखाल गैया। गासिबो आबादफ्रानो जाजोबो, माइफ्राबो जोबोर मोजां जायो। हाब्रुआनो जा गोथौ गोथौ, हान्थुसे गाहाम हाबो। माइ गायग्राफोर लाजिगोनसो नामाथाय, आं खाथियाव थांनायनि। जोबोर मोजां जायगायाबो। दिनै भिउआबो जोबोर मोजां, साइदुंबो गैया, फ्रि फ्रि अखा हादों आरोना। जेबो नङा, नायलांबाय थादो। नै हाजिराफ्राबो बिराद खम जोंना। दा दैज्लां बोथोर नालाय बयबो गायो फुयो गावबागाव न'खराव, ओंखायनो हाजिराखौनो मोनलायनो थाङा। बिथांमोना खर'आव मानो प्लास्टिक हमदों होनबा, अखा हादों नालाय बेनिखायनो प्लास्टिक हमदों। खर'आ सिबा लोमजायो नालाय, दैज्लां बोथोराव लोमजाबा बिराद खस्थ' जायो, गायनो फुनो हाया। नै फंबायमोना खोथिया रोगादों। मेंबाय खोमा, थिखांनो हायाखिसै। मेंबाय नामा? थिखांदो। बैयावबो माइ गायदों हनै। माइ गायनाया जोबोर मोजां जायो। मेंबाय माइ गायग्राफोरनो आदैया साहा लाबोदोंनो। आयो हालौदों। बियो आंनि बिफा। 20 बिगासो बादि हाखौ बियो सिगां हारसिं आलि खोयो, हारसिं आलौवो, हारसिं आलि फास दानो, हारसिं मै होयोमोन। दा एसे बोरायनायखाय बबेबा खामानियाव मानसि हाजिरा लासै। नङाबा सिगां 20 बिगाखौ हारसिं मावजोबोमोन बियो। मैसौ सिगां बे मैसौआ उन्दुयोमोन, ओमफ्राय उन्दुनायाव अर लानानै फाथो सिनजायाव सावना होनानैसो उन्दुआखिसै मैसौआ। आं दा माइ गायग्रा मादैमोननाव मोनसे कुइसन सोंनो नागिरदों। मादैमोना माइ गायनायखौ साबसिन मोनो ना खोथिया फुनायखौ साबसिन मोनो? माइ गायनायखौ साबसिन मोनो। माइ गायनायखौ साबसिन मोनो। खोथिया ओमफ्राय फुनायाव खस्थ' मोनो एसे। आरो मोनसे कुइसनबाव, साइदुं दुंनायाव साबसिन मोनो ना अखा हानायाव साबसिन मोनो माइ गायनायाव? साबसिन मोनो। जोङो सान्दुं दुंबा खस्थ' मोनोना। औ। बिथांमोना बुंबाय अखा हानायाव माइखौ साबसिन मोनो गायनो, आरो माइ गायनायखौ साबसिन मोनो, खोथिया फुनायखौ बारा मोजां मोना होनना बुंबाय। सान्दुं दुंब्ला मोखां खामथाबाबो। मानसियाबो गोसोम जायोना साइदुं दुंबा। नै मादैमोना माइखौ बिराद स्पिड गायो। सोरनोबाफोर नांगौबा कमेन्ट खालामनो हागोन। बिराद स्पिड गायो, सानसेयावनो जा बुरजा गायनो हायो बिसोर। हाजिराया ओमफ्राय जोंनि बे लाइमोथि एरियायाव 300, फुंनि 7:30निफ्राय बेलासिनि 4:00सिम जायो। गायनाय
फुङाव ओंखाम होयो ओमफ्राय साहा होयो सानजौफुआवबो बेदरजों ओंखाम होयो बेलासियाव साहा होबावो आं मादैमोननाव आरो मोनसे कुइसन सोंबावनि बे लाइमुथि एरियायाव माइया बिगायाव बेसेबां मन ओंखारो मादै बेसेबां मन ओंखारो मादै 25 मन 20 मन बिदि ओंखारो मोजां जाथारबा 25 मनसो ओंखारो खोमा मोजां जाथारबा 25 मन जोसा माइब्राया 15 मन लाइमुथि एरियानि सिङाव थानाय बे गामिफ्राव आबादफ्रा जोबोर मोजां जायो ओमफ्राय दैनिबो आंखाल गैया दैफ्रावबो नाफ्राबो बिराद थायो ओमफ्राय दैयाव बेलाव थाया आरोना सोरबाफोर ना गुरफैनोबा गुरफैनो हागोन दैयाव बेलाव थाया लेवाराबा थायो हाग्रायाव नाखौबो बिराद मोनलांगोन गुरफैनायदो मालाबाफोर सोरबाफोर गुरनो गोसोबा आबाद मैगं थाइगं बिफां लाइफांफ्रा जोबोर समायना जायो सिगांहाय बेयाव ट्रेक्टरजों एवनायदोंमोन ओमफ्राय ट्रेक्टरानो थाबथादोंसो माइ गायग्राफ्रासो ट्रेक्टरखौ बोदों आं नोंथांमोननो दिन्थिगोन र' दसेनो बिराद बुरजा हाबोबायबो माइया बैनिफ्राय हाबोबाय बिराद स्पिड गायो जानायफ्राबो बिराद जायो मावनायफ्राबो खराथार मावग्राखायनो देहाफ्राबो थाजा गोजा मादैमोना आधा बेलाफ्रावनो 5 बिगा गाहाम हायो गोसोमल' जायो आरोना हासार गोनांथार खोमा हायाना बागानफ्राबो फिथाइफ्राबो जा बिराद मोजां होयो गय फिथाइफ्रा नोंथांमोना आंनि बेफोरबादि भिडिअखौ नायबाय थानोब्ला हृदय नार्जारि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो